खालामनाय जाखोब्रा बे लामा गेजेरावलाय? हाब गोलैनांगौबा मा जानांगौ जाखो? ओरैनोबा हायलु हायलु गोजाथार, बोरैबा आथिङा बायनांगौबा मा जानांगौ जाखो? हे सर्बनास, दाया आंनिसो जागोनलै। मेहेर मा खालामनाय जाखो? हगारलै हगार, लामाया मा फाग्ला खालामनाय जादोंलै नोङो हा मेहेर? हाब मा खालामनाय जाखोलै बियो दैमु? माथो रिक्सानि साखाखौ थिखोना लाबाय थाखो? हाब गोलैसिगोनसो बायदि मोनबायलै आङो। इन्टारटेनमेन्ट मा खालामबावनांगौ जाखोलै? साला सुवाद बांगाल बुद्धि, नोंनि साखाखौ दिनै बख'नासो गारगोनब्रा आङो। साला सिख्लाफोरखौल' थिखोनो हागौ, साला जों सेंग्राफोरखौ थिखोनो हायाना नोङो। नोंनि साइकेल साखाखौ दिनै बख'नासो गारगोनब्रा आङो। मा घन्टानि आंनि रिक्सानि साखाया नोंखौ दाय होखोब्रा बेबायदि थिखोदावलायनाय? हाब मासि जाम्बालै नोङो। आदसा दैमु, बे साला फाग्लाया नोंसिनिफ्राय भाराखौ बेसे बेसे होनानै लाबोदों? बे फाग्लाया साला बाराबो लानो हागौलै बियो। माबा मेहेरादा गावनो बैसागुनि रिक्सा भारा नाङा होननानै जोंखौ जबरदस्ति गाखो होनानै लाबोफादों बे इन्टारटेनमेन्टआ। नुबाय नुबाय, साला बांगाल बुद्धिया, साला सिख्लाफोरनिखौबा फैसा लानो हाया, हौवाफोरनिखौबा साला फैसा लानो हायो। साला सुवाद, नोंनि रिक्सानि साखाखौ दिनै बख'नानै हरगोनब्रा आङो। साला नोंनि आखला बेबायदिसो ना? आदसा सनाफोर, दिनै जाला बायदि मोनबायलै आङो, थाबायना थांनायानो साबसिन जागोन बायदिसो मोनबायलै आङो सनाफोर। आयु हाबाब, एफा गोजान थाबायनो हानाय नङालै आङो इन्टारटेनमेन्ट। बे मेहेरालाय मा जाखोब्रा? हगारदोलै लामाखौ। बे मेहेर फाग्लायालाय मा रिक्साखौलाय लखबना लाबाय थाखोब्रा? खिथु साजोबथारबायलै ओरैनोबा। आय गैला, आय दै, खिथु साजोबथारबायलै इन्टारटेनमेन्ट। एसे माबार माबार।